खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं रायखसि मोखां। खन्थाइखौ लिरदों सानसुमा दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। रायखसि मोखां। हरनि समावबो मासेबो सांग्रेमा जोंथिनो हाला। दैज्लां बोथोरनि एम्बु बंग्ला बंग्लि अखा लिंहरनो गिसै। अरन गेजेरनि मै हेलेंगियाबो आस्रा फिथाइ नागिरनो गिसै। मिथिंगानि थान्दै दाउ खौवौआबो उदाङै खौरां होनो हालिया। बिलो गेजेरनि ना गांगा थेफायाबो सिरियै उन्दुसै। थाम्फै अरनायाव मोसायाबो सिरि गोमजोरै गंस्रिना थासै। पुर्निमा हरनि अखाफोरखौ गोलेर मन'बाय हाथासे अख्राङाव दाखा सोमखेयै गोसोम जोमै साग्लोबबाय रायखसि महर। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।